खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांखौ बरायबाय बे समाव नोंथांमोनखौ फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव जों दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियानो जाहैबाय मोनाबिलिनि देंखो आरो बे मोनाबिलि देंखोखौ जों फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबोखौ लोब्बा लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जों सासे जोंनि बे स्टुडिय'आव एबा बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिय'आव जों हांख्रायना लाबोदों सासे मेहेरगोनां आलासि बिथाङा गावनि गारांजों रायजो नाङैनो सिनायथि जाहोनो हानाय गावनि गारांजोंनो मुं खामायनो हानाय मानगोनां मिस्टार कैलाश बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि बे समाव जों बे मोनाबिलिनि देंखोआव हाबाफारियावहा गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर खुलुमबाय बे हाबाफारियाव जों बिथांखौ हांख्रायना लाबोनायनि गुबै जाहोना जाबाय जोंहा रायजो नाङैनो एबा हादोर नाङैनो फैबाय थानाय साननैसोनि उनावनो गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबोआ सफैगासिनो दङ आरो बे रंजालि बैसागोजों लोब्बा लानानै जोङो दोंनैसो मेहेरगोनां मेथाइ खननानै मोनाबिलिनि देंखो बे हाबाफारिखौ जों जागायगोन गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'निफ्राय जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरिनिसिम नोंथाङा मा फोरमायगोन दा? खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम एबा बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि नोंथांमोननिसिम फैबाय थानाय बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनाय बावबाय आसा खालामो फैबाय थानाय बैसागो बोथोरा बर' हारिनि गेजेराव मोनसे रंजानाय लाबोनो हागोन खौसेथि लाबोनो हागोन होनना मिजिंथिबाय आरो बयनिबो जिउआव मोनसे मेहेरगोनां मोजां खौरां लाना फैनो हागोन होनना मिजिंथिबाय निश्चय बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनसिम बिथाङा फैबाय थानाय रंजालि बैसागो फोरबोखौ लानानै गाहाम हामलायनायखौ एडभान्सलि बिथाङा जासि हरग्रोबाय जोंहा फैयै गिबियावनो जोङो दिनैनि बे मोनाबिलिनि देंखो बे हाबाफारिखौ जों बेखेवगोन बिथाङा दोंसे मेथाइजों आरो बिथांखौ बयबो सिनायो दिनै कैलाश बसुमतारी बिथाङा गावनो सुजुनाय गोबां मेथाइ दङ बिनि गेजेरावनो बिथाङा गिबि मोनाबिलिनि देंखो बे देंखोआव गावनि सुरजों नोंथांमोननो दिन्थिगोन बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव गिबि खेब मोनाबिलिनि देंखो हाबाफारि लादों बेयावहा नोंथाङा गावनि सुदेम गारांजों दोंसे मेथाइ खननो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'निफ्राय खावलायनाय थाबाय बे समाव आङो लेहेर प्रडाक्सनजों दिहुनजानाय दोंसे बैसागि सिख्ला बैसागो मेथाइ आं खननो आखायाव लादों लामा दथानि लै मोनासं आगै आंनि गोदै राव लै खोनासं आगै लामा दथानि लै मोनासं आगै आंनि गोदै राव लै खोनासं आगै गोमो दख'ना गाननायजों गोजा फोथा थुनायजों समायदों नोंखौ बैसागि सिखोला लै आगै बैसागि सिखोला बैसागि सिखोला लै आगै बैसागि सिखोला बेसे समायदों हाबा बर' गामिया आसार खान्थिजों आय' जोंनि हारिमु बेसे समायदों हाबा बर' गामिया आसार खान्थिजों आय' जोंनि हारिमु खाम जथानि गोमनायजों सेरजा सिफुं रिंनायजों मोसादि आगै आंजों लोगोसे लै आगै आंजों लोगोसे
गोदाननि खेबसे आंलाय नोंखौ एदावदोंसो माखौथो नोंलाय बोराबायखोलै आगै बोराबायखो माखौथो नोंलाय बोराबायखोलै आगै बोराबायखो लामा दथानि लै मोगासं आगै आंनि गोदै राव लै खोनासं आगै लामा दथानि लै मोगासं आगै आंनि गोदै राव लै खोनासं आगै गोमो दख'ना गाननायजों गोजा फोथा थुनायजों समायदों नोंखौ बैसागि सिखोलालै आगै बैसागि सिखोला बैसागि सिखोलालै आगै बैसागि सिखोला गोजोन्थों। जोबोद समायना बिथाङा दा बावैसो दोंसे मेहेरगोनां गारांजों मेथाइ रोजाबनानै दिनैनि बे मोनाबिलि देंखो हाबाफारिखौ जागायबाय दा बेनिफ्राय जोंनि बड'लेण्ड बुब्लि जानाय रोजा रोजा साबायखर दा बे समावहा फैबाय थानाय बैसागोनि थाखाय नोंथाङा माबोरै साखाफारा आरो देग्लाय नोंथाङा मेथाइ गोदान गावनि गारांजों सुजुनानै अडिअ रेकर्ड दिहुनबाय ना दिहुनाखै आरो माबायदि खालामनो सानदों दा फैबाय थानाय बैसागोनि थाखाय माबायदि साखाफारा नोंथाङा फैबाय थानाय बैसागोनि थाखायथ' आं गोबाङैनो रेडि जानानै दङ रायजोफोरनि अनसायनाय मोननो नांगोन बिदिनो गोबां मेथाइ लानानै फैदों देग्लाय बोसोराव दोंसे गोदान बैसागो मेथाइ दायो रेकर्ड जाना दङ साननैसो उनाव रिलिज जागोन बियो आरो बिदिनो थांनाय साननैसो सिगांनो गुबुन हारिनिबो बिदिनो दोंसे मेथाइ रोजाबदों दा देग्लाय जे रोजाबनाय दोंसे बर' बैसागो आं बेखौ रायजोफोरनो ससे फोरमायनो सानबाय निश्चय नोंथाङा दे फैबाय थानाय बैसागोनि थाखाय दा जा नोंथाङा थांखि सुजुनानै लिरदों दसे सम बेखौ दिन्थिनो थाखाय आं एबा नोंथाङा रोजाबनो थाखाय जों खावलायनाय जाबाय थिगानो आं मेथाइखौ रोजाबनो सानबाय बैसागु बोथोरनि जौ फिसिनायखौ लाबोदो आगै लाबोथारदो माइब्रानि बिदै नङाब्ला माथानिब्लाबो लाबोदो आगै लाबोथारदो गवा गलेंदिंनिलै आगै गवा गलेंदिंनि दुखु दाहाखौ ज्राबावना हायलालाय हुइलालाय बैसागो बोथोरखौ बरायदिनि खाम जथानि गोमनायजों सेरजा सिफुंनि रिंनायजों हायलालाय हुइलालाय मोसादे खाम जथानि गोमनायजों सेरजा सिफुंनि रिंनायजों बागुरु बागुरु मोसादे बैसागो बोथोरनि जौ फिसिनायखौ लाबोदो आगै लाबोथारदो थेंक इउ जोबोद समायना मिउजिक थानायबा आरो साबसिन खोनागौमोन दा मिउजिक बेयावनो माने बिराद जोबोद मोजां खोनानो मोन्दों आसा खालामो रायजो राजाफोरा थारैनो बे नोंथांनि बे जा बैसागो मेथाइखौ लानानै जौ बिदैखौ लानानै नोंथाङा मेथाइ रनसायजों खोब मोजां आरो आसा खालामो रायजो राजाफोरा निश्चय अनसायगोन दा आरोबाव मोनसे जोंनिफ्राय मोनसे कुइसन नोंथाङा गिबि खेब नोंथांनि गारांजों जों गिबि खेब नुना मोन्दों साननैसो सिगांसो पान्जाबि सं पान्जाबि मेथाइ बेखौ नोंथाङा माबोरै साननानै बे मेथाइखौ नोंथाङा सुजुखो आरो मा थांखिजों बेखौ थांखि लाखो नोंथाङा जे मोनसे पान्जाबि सं रोजाबदों बे आंनि फार्स्ट टाइम लाइफनि गुबुन रावजों रोजाबनाय आङो स्पेसियेलि पान्जाबि जे बिट पान्जाबिनि जि धुन बेखौ बिराद मोजां मोनो बेनिखाय आङो जेसेबां हायो आंनिफ्राय आं नाजानानै दोंसे पान्जाबि मेथाइ देग्लाय दिहुनदों आसा खालामदों रायजोफोरा अनसायगोन आरो गिबि खेब हिसाबै हयथ' आं पान्जाबिबो नङा जाहैबाय एसे माबाफोरा जेसेबांखिनि नांगौ बेबायदि हयथ' जाजोबाखै आंनिफ्राय जेसेबां हायो आं नाजादों आरो फैबाय थानाय समाव बेबायदि नाजालांबाय थागोन होननानै मिजिंथिदों आरो गावखौनो निश्चय निश्चय नोंथाङा जे दा पान्जाबि मेथाइ सुजुबाय अलरेडि रिलिज जाबाय
दा बेयो अडिअ'ल' जाना थागोन ना बेनि थाखाय माबा मोनसे नोंथाङा आरोबाव नोंथांनियाव माबा मोनसे अफार दं नामा एलबामफोरनि गानायनि माबा मोनसे? बेयो मोनसे एलबाम साननैसोनि उनाव हयथ' जागोन रायज्लायबाय थादों बेयो अन प्रसेसआव दङ हयथ' बैसागोनि सिगां बा बैसागोनि गेजेराव बे एसे ओंखारनो हागौ बेखौ जोङो दासिम फाइनाल बुंनो हायो खिन्थु अन प्रसेसआव दङ सावरायबाय थानाय जादों बेखौ चन्डीगढ़आवबो हरनाय जादोंमोन नाथाय माखासे असुबिदानि थाखाय दासिमबो फाइनाल जायाखै नाथाय साननैसोनि उनाव फाइनाल जागोन होननानै एसे मिथिनो मोननाय जादों दा अन प्रसेसआव दङ आरो बर' हारिनि थाखाय बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा होनना बुंनांगोन मानो होनब्ला पान्जाबि सं बेबो जोंनिनो ओनसोलनि बिटिआर हालामनिनो सासे देंखोगिरि मिस्टार कैलाश बसुमतारी बिथांजों खनजानाय पान्जाबि सङा बिथाङा मिजिंथिनाय बायदि बुंनाय बायदिब्ला फैगौ खोब खम समावनो एलबामा जाफुंगोन दा जोंनिफ्रायबो बेखौ मिजिंथिबाय फैबाय थानाय समाव जों नोंथांनि बे एलबामखौ जों नुनो मोनगोन आरो रायजो राजाफ्राबो अनसायना लागोन दा जोंहा सावरायनायनि गेजेरजों बिदिनो गेजेर गेजेर मेथाइ रोजाबनायखौ जों आवगायलांनोसै बे समाव फिन आरो जों नैथि खेबावहा आगान होबाय मेथाइ रोजाबनायाव दा नोंथाङा गोबां गावनो मेथाइ रोजाबबाय गावनो माने अडिअ' रिलिज खालामबाय दा नोंथांनिफ्राय गोबां नोंथांनि मेथाइजों रंजानाय जोंहा दङ जेरैबायदि ओइ बाजै बड'लेण्ड मोनहांहां होनना बुङोब्ला दासिमबो रायजो राजाफोरा जेराव माने बे मेल मिथिं जायो बेयावहा आथेङा माने दलद थानो गोसो जाया नोंथांनि मेथाइ माखासे मेथाइफोरखौ दामना होयोब्ला थिग बेबायदिनो दा रोजाबगोन मेथाइखौ नोंथाङा गावनि सुजुनाय मेथाइखौ रोजाबनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय जिहेतु पान्जाबिनिनो खोथा सोलिदों बेखौनो एसे रोजाबनोसै नामा निस्सय गोजोननाय थागोन बिथाङा मैया दाख्लैसो रिलिज खालामनाय पान्जाबि मेथाइ बिथाङा बे गावनि मेथाइखौनो रोजाबावगोन खोब गोजोनथाव बाथ्रा दानिया जागायदो बिदिब्ला नोंथांनि बे गोदानै रिलिज जानाय पान्जाबि मेथाइखौ बे समाव रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा गावनिनो सुजुनाय दोंसे पान्जाबि मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव रोजाबना दिन्थिफुंबाय दा बे समावहा जोंहा बैसागो बोथोरा खोब खाथिसै सफैथारबाय होनना बुंसिगोन बे समावहा नोंथांखौ रायजो राजाफोरा बहाबा फांसनफोरावहा मेल मिटिङाव नोंथांखौ प्रग्राम गानो थाखाय स्टेज गानो थाखाय माबोरै नोंथांखौ लिंहरनो हागोन आरो माबायदिहाय नोंथांनि प्रसेसआव माबायदि नोंथांखौ खावलायहरनो हागोन बा हांख्रायहरनो हागोन नोंथांखौ आङो जे बैसागो फैबाय थानाय बैसागो रंजानो थाखाय मोनसे बेनार पस्टार बानायदों आरो लोगोसे मोनसे भिडिअनि गेजेरजों आङो बेयाव आंनि कन्टेक्ट नाम्बारजों जाय बिथांमोना जाय कमिटि हान्जाया बैसागो हान्जाया खुंग्रा आफादा बैसागोनि थाखाय मेथाइ खनगिरि नांगौ नोंथांमोना आंनि ससियेल मिडियायाव थांनानै कन्टेक्ट खालामनो हागोन ससियेल मिडियायाव आंनि नाम्बार दङ फेसबुकआव मोनगोन इन्स्टायाव मोनगोन आरो इउटुबाव मोनगोन
नोंथांमोना जिखुनु आंनि नामखौ गुगोलाव सार्च खालामबानो आंनि जि डिटेल्सखौ मोनगोन आरो बेयाव आंनि कन्टेक्ट नाम्बार दङ बेयाव कन्टेक्ट खालामहरबानो मोनगोन ससियेल मिडियायाव मा मुंजों नोंथांखौ मोननो हागोन कैलाश बसुमतारिनि मुङाव औ आंनि मुङाव दङ कैलाश बसुमतारि बेखौ गुगोलाव सार्च खालामबानो इन्स्टायाव मोनगोन फेसबुकआव मोनगोन आरो इउटुबाव मोनगोन जिखुनु मोनथामनि गेजेराव मोनसे थांबानो आंनि डिटेल्सखौ मोनगोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन बाहायनो निश्चय नोंथांनि ससियेल मिडियायावबो मोननो हागोन भिडिअजोंबो गेजेरजोंबो मोननो हागोन दा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ फोरमायनो थाखाय खावलायदों आंनि कन्टेक्ट नाम्बार जाहैबाय 8638697815 8638697815 निश्चय नोंथांमोना गासैबो मिथिबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनाबो मिथिना मोनबाय दि बिथांनि फैबाय थानाय रंजालि बैसागोआव गाजा गोमजायै रंजानो थाखाय बिथाङा साखाफारा नोंथांमोनखौ रंजाहोनो थाखाय साखाफारा जाना थाखादों दा बिथांखौ मोननो थाखायबो बिथाङा जोंनि बे स्टुडिअनि गेजेरजोंनो गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ माबोरैहाय मोननो हागोन नोंथांमोनखौ फोरमायखाबाय बे समाव फिन आरोबाव जों जोबथा होनना बुंगोन जों बेखौ दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय जोंनिफ्राय फिन आरो नोंथांखौ खावलायनाय थाबाय बाजै थांनाय बैसागुआव फैनाय नोंनि नोंनानाव गायनाया देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया दे खोन्थादो बाजै नोंनि नोंनानावखौ गोसोखाङै खाङै थानो हाया अ बाजै नोंनि नोंनानावखौ गोसोखाङै खाङै थानो हाया बैसागुआव अ बाजै नोंनि नोंनानावजों बैसागु मोसानायखौ गोसोखाङोब्ला थांनाय बैसागुआव अ बाजै नोंनि नोंनानावजों बैसागु मोसानायखौ गोसोखाङोब्ला मेव मेव मोनजोबोलै बाजै मेव मेव मोनजोबो खर' मेलेम आवलिलांजोबोलै बाजै बिखा बिख्लो खामग्लिलांजोबो हां थोनो थोनो मोनो गोसोखाङै खाङै हां थोनो थोनो मोनो सानै सानै सिमां नुसै आं अ बाजै नोंनि नोंनानावजों सिमां नुसै आं अ बाजै नोंनि नोंनानावजों संसार जानाय आंजों गथ' गथाय फोरोंनाय हालेवनाय खोथिया फुनाय ओंखाम गोजां लाबोनाय ना गोरान गांजेमा बाथोन बेसे खहाबनाय ना गोरान गांजेमा बाथोन बेसे खहाबनाय ओइ बाजै थांनाय बैसागुआव फैनाय नोंनि नोंनानाव गायनाया देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया दे खोन्थादो बाजै नोंनि नोंनानावखौ गोसोखाङै खाङै थानो हाया अ बाजै नोंनि नोंनानावखौ गोसोखाङै खाङै थानो हाया नोंनि नोंनानावखौ गोसोखाङै खाङै थानो हाया अ बाजै नोंनि नोंनानावखौ गोसोखाङै खाङै थानो हाया थेंक इउ रोजा रोजा साबायखर जोंहा दिनैनि बे मोनाबिलि देंखोआव नोंथाङा जाखिनि मेथाइ गावनि गारांजों रोजाबनानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैखौबो गोजोन होनो हादों दा बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर दा फिन आरोबाव फैबाय थानाय गोदान रंजालि बैसागो फोरबोखौ लानानै
नोंथाङा फिन आरोबाव रायजो राजाखौ मा फोरमायगोन? बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि नोंथांमोन आरो एबा बिटिआर हालामनि बा गासै बुहुमनि बर' रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनाय बावबाय। मिजिंथिदों देग्लायनि बैसागो बोथोरा नोंथांमोननि न'खराव जिउआव गोबां बेबायदि गोजोन खौरां लाबोगोन आरो आसा खालामो नोंथांमोनजों देग्लाय बैसागुआव आं रंजानो जोबोद मोनगोन होननानै मिजिंथिदों। नोंथांमोना नोंथांमोननि अनसायनायखौ आं नेनानै दङ। फैबाय थानाय समाव नोंथांमोननो बयजोंबो लोगो मोनगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आवहा बेखिनि गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे स्टुडिअ'आव फैनानै बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि गासैखौबो गोजोन होनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। जोंहा दायो फैयै फैयै जोबथा हाबाफारिया सफैबाय। नोंथांमोननिफ्राय जों बिदाय लानो समावबो सफैबाय। दा बे समाव जोंनिनो ओनसोलनि मुंदांखा गावनि गारांजों बयजोंबो सिनायजानाय बयखौबो गोजोन होनो हानाय बिथां कैलाश बसुमतारिया नोंथांमोननो फोरमायबाय। बिथाङा फैबाय थानाय बैसागो बोथोराव नोंथांमोननि बे बैसागु खुंगोनाव नोंथांमोनखौ मेथाइ रोजाबनानै रंजाहोनो बिथाङा साखाफारा। नोंथांमोना जाहाथे रायजो राजाफोरा गासैबो बिथांखौ हेफाजाब होगोन जों बेखौ मिजिंथिबाय आरो दिनैनि बे मोनाबिलिनि देंखो हाबाफारिखौ जोंनि बे स्टुडिअ'आव बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांखौबो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बरायनाय थाबाय। गोजोन्थों।